आंनि फेबाय ओइ जोरखौ साफा खालामाखै दे लेन्सिया गोलावथार जादों देखो जारे बिदि खालामदो ओइनो दे जाबाय दे बाबाय दयनिफ्राय थाबायबाय नालाय ओइ जोंहा आलासिया थादों बा रोंबाय सं बुंबालाय ओइनो बागायलांबाय ग दे पानजा नांदो बिथांमोना बोरमा आथिं रुदो इसोरो इनि पानजा ए जेनबाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आखाइया मावबाय थायोलै थाबायबाथाय लाखिथ'नानै होनलायनोसै आं जोङो नै माने मन्दिराव थांनो नागिरदो ओरैजाय सासे ओमफ्राय नैजों आइया थांबाय दङ मन्दिराव थांनो नागिरदों आरोना जेबो जायाखै थेवब्लाबो नायनो थांनो नागिरदों ओरैनो मोजां गाज्रि ग्रहफोर नांनानै थायोना थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थालायदो बिदिबा आंनि होननायखौ मिनिबाय दं मा हाय होनदे खेबसे थिग लाजिबावैनो गावदांदांनो हयनो अखा हादोंमोन आरोना लोगोफोर ओंखायनो आं नै साथा लादोंमोन ओमफ्राय फुसेबाखै आं थेवब्लाबो दायो अखाया गारबाय ओमफ्रायनो मालाय मानसिफोरा गोसोआव गाबना होबाय ओमफ्राय नैयो जाबाय गामिनि गाव राजा ना मा होनो आरोना लोगोफोर बिफाङा जि गेदेरखा गामियाव फुजा जाबा फुजा होयो आरोना रायजोफोरा इयाव ओमफ्राय नै आइया थांग्रोबाय दङ जोंहा गथ' बालायनानै ओइनो सासेया दासो फैदो गोमोमोनो मिनिबोबावबाय ओमफ्राय दायो नै जोङो थांबाय दोङो आरोना लोगोफोर बारा गोजान नङा खाथिसो ओंखायनो जोङो थाबायनानैनो फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नायदो साइड साइडथिं माइ दोङो माइ ओंखारजोबसिगोन ओमफ्राय नै स्कुलाव थांदों गथ'फोरा दे फराय से नै जों दायो जायगायाव सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो मानसिया फुजा होग्रोबाय दोङो ओमफ्राय जों दायो जिरायथ'नानै दं आरोना लोगोफोर से नै थाम ब्रै दे फराय से नै थाम नमन दे नम रोंबाय सं बुंबालाय ओइनो बागायलांबाय नै लोगोफोर जों न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै सान्दुंसो दुंबाय अखा हानायानो कालटुसो थ' दायो ओंखाम जानोसै दसे जिरायनोसै ओमफ्राय उनाव लोगो मोनलायफिनगोन नोंथांमोनजों
नै दसे उन्दुनो होननानै न'आव हाबफैबाय ओमफ्राय नै जोंहा फिसालाजोनो बहा उन्दुनो मोननो गाव उन्दुबासो उन्दुनो मोनबाय नङाबा उन्दुनोबो मोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ होमबा बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय।